Hello guys, this is Prakash Nazari नोंथांमोना नायदों BM Setup Channel खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि BM Setup Channel आव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय रायजो राजाफोर जेब्ला BTR एकर्ड जादोंमोन नोंथांमोना मिथिखागौ जेब्ला BTR एकर्ड जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सिगनेटारिस हिसाबै जादोंमोन आरो बिथांमोनल' नङामोन बेवहाय नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड एबा बर' हारिनि बड'लेण्ड आर्मी जायखौ जों बुङो NDB बिथांमोननि सोद्रोमाफोरनिफ्रायबो सिगनेटारिस हिसाबै बेवहाय साइन खालामदोंमोन जेरै हमना ला गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आरो लोगोसे रन्जन दैमारी सारमोन बिथांमोन आरो जेरै हमना ला जोंहा रनजित बसुमतारी सार आरो अमर बसुमतारी सार मीन्स बि सावरायगोरा सारमोन स' बि फेरेंगा सारमोन स' रायजो राजाफोर बिसोरो बे समावहाय गावसोरनि आखायाव थानाय हाथियारफोरखौ सरकारनो गथायनानै बिथांमोना बै BTR एकर्डखौ नाजावनानै बोजबनानै लादोंमोन रायजो राजाफोर बिनि उननिफ्राय हाथियार लानानै मुभमेन्ट खालामनाय गैथ'वामोन बन्द जाथ'बाय अब्लाबो बिनि उनावब्लाबो जोंनि बड'लेण्ड एरियायावहाय गोबां बिबांनि बर'फोरनिफ्राय हाथियार मोनगासिनो दं रायजो राजाफोर नंगौ बाथ्रा सैथो नोंथांमोना दा आं जि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया सैथो आरो नोंथांमोना सैथोखौनो खोनादों चिरां जिल्लायाव गोबां बिबांनि हाथियार बर'नानै लाबोनो हाबाय बा बर'नबाय पुलिसफ्रा दायो क'क्राझारथिंजायबो गोबां बिबांनि हाथियार बर'नगासिनो बा बोखांगासिनो दं रायजो राजाफोर बाक्सायावबो बोखांदों आरो बिनि गेजेराव चिराङाव बोखांदों आरो आंनि मोनथिनाय मथे आंनि रेकर्डआव मोनथिनाय मथे चिराङाव दासिमहालागै बांसिन गोबां बिबांनि हाथियार बर'नो हादों BTD एरियायावहाय बा BTR एरियायावहाय रायजो राजाफोर दिनै थांनाय नैबे 4 आवार्स बा 3 आवार्सनि सिगां बा 6 आवार्सनि सिगां गसाइगाव सराइबिलावहाय बा गसाइगाव एरियायावहाय सानै सुबुंखौ हमनो हादों गोबां बिबांनि हाथियारजों बिथांनि मुंखौ बुंदों सनमनजय बसुमतारी आरो सासेनिया बुंदों रबिनाथ नार्जारी सनमनजय बसुमतारीया बिथाङा बिसमुरिनि होननानै खोनानो मोन्दों लोगोसे सासेया कुसुगावनि होननानै खोनानो मोन्दों रायजो राजाफोर स' दासिमबो जोंनि बर' हारिनि गेजेराव हाथियार लानानै बेरायनाय सुबुंफोरखौ दासिमबो जोङो मोनथिनो मोनगासिनो दं रायजो राजाफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव खोथा माखासे बाथ्रा फोरमायनो सानदों दिनै BTR एकर्ड जाखांनायनि उनावहाय दा BTR इलेक्सन जाखांनायनि उनावहाय जि गोदान सरकार जादों दायो जेरै हमना ला UPPLनि बा BJP आरो GSP प्लास बिथांमोननि मोनथाम पार्टिजों मोनसे सरकार दाजादों बे सरकार दाजानायाव गोख्रों माखासे गोबां पलिसि दागासिनो दं रायजो राजाफोर जायफोरनि आखायाव हाथियार दङ बिथांमोनखौ गोख्रों एक्सन लानाय जागोन रायजो राजाफोर बेनिखायनो नोंथांमोननि आखायाव जुदि हाथियार दंब्ला थाबैनो गोख्रोङै नोंथांमोना गथायहैथां नङाब्ला बिनि जानगाराव थाबानो जाबाय नङाब्ला नोंथाङाबो जानांगोन जेलनि ओंखाम नोंगौ रायजो राजाफोर स' बिनिखायनो नोंथांमोना बिनिफ्राय जानगाराव थाबानो जाबाय आं नोंथांनि सिगाङाव सावगारिखौ देखायना होबाय नोंथांनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंनो सानदों नोंथांमोननि आखायाव जुदि हाथियार दं आरो नोंथांमोना इलिगेल हाथियारखौ लानानै गोख्रोङै सोरनिबा न'खराव थांनानै सोरखौबा धमकि होदों बा सोरखौबा ओरैथोर खालाम नङाब्ला नोंथांखौ आङो गावथारगोन नङाब्ला नोंथांखौ आङो ओरैबायदि खालामगोन आरो सोरखौबा सिगिनानै रेप खालामलाबायनाय बायदिसिना जुदि जागासिनो दंब्ला नोंथांमोना गावसोरनि जायगानि आउटपुट पुलिस स्टेशनाव थांनानै इनफर्म खालामहैथां नङाब्ला नोंथांमोना खाथिनि दुलाराय फरायसा आफादनि सोद्रोमाफोरनो खोन्थाना हो एबारनि सरकारा गोबां गोख्रों स्ट्रिक्ट एक्सन लागोन रायजो राजाफोर स' बिनिखायनो नोंथांमोनखौ बुंदों आङो नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनानै खावलायो नोंथांमोननि आखायाव जुदि हाथियार दंब्ला दानो नोंथांमोना सरकारनो गथाय आदारवाइज नोंथांमोना मा बिनिफ्राय जानगाराव था रायजो राजाफोर स' बिनिखायनो दायो बेफोरबायदि मुभमेन्ट जिखिनि हाथियार लानानै बेरायनाय सोरखौबा धमकि होनाय सोरखौबा बायदिसिना खालामनाय बे जोबनो थांगासिनो दं मानो होनबा बे 5 बोसोरावहाय नैबे UPPL प्लास BJP प्लास GSP नि सरकारा माबा नङा माबा मोनसे खालामनो थांगासिनो दं खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो जुदि WhatsApp स्टेटासाव जुदि शेयार खालामनो हायोब्लाथ' गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच